गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै फुजा नालाय दिवालीनि एसे भिडिअ लाबोलायनोसै दायो नै थालिर दानहैनो थाखाय रेडि जाबाय आरो ओमफ्राय दिनै दिवालीनि थालिरखौ जोंहा फांसेल' गायगोन फांनैबो गायजायो गायजानायालाय ओमफ्राय दिनै फांसेल' गायनोसै आरोना ओमफ्राय हनै आलासिबो दंफैयो जोंहानावहाय जोंहा बिबोनांनि फिसाला हालाखौ जों खाथियाव आङो ओरैबायदि साननायमोन आरोना दिवालीयावहाय ओरैबायदि मोजां देलायगोन होननानै साननायमोन ओमफ्राय मेकआपबो दङ आरोना एसे एकदमबारे मा होनगोन दाम खमनि मेकआप ओमफ्राय आं गाव हारसिं फोननाबो लानो रोङा बिनिखायनो सिम्पोलहैनो फुजाखौ होनोसै आरोना दिनै दिवालीखौ ओमफ्राय थालिर दाननोसै दाना ओमफ्राय जोंनो मा होनो गिफ्ट हरदो होनदों नामा सोरबा अदालगुरिनि ना अदालगुरियाव थांदोंमोन नालाय जोंहा मुतुआ ओमफ्रायो गिफ्ट हरदों आरोना दिवालीनि नामावहाय आलारि बाथि 50टा हरदों ओमफ्राय दैयावहाय सोमना दोनदों र'दा उनावहाय बे बिथाङा हरनाय गिफ्टखौ लारि फोजोंजोबगोन आरोना ओरैनोथ' न'आवबो दंखायो न'निखौबो सुनानै दोनबाय ओमफ्राय बिनि 50टा ओमफ्राय आरो न'नि गासैखौबो फोजोंजोबगोन आरो थांजानाय नङा नङा बे तारसो थांजानाय नङा ओरैसो नैबेखौ एसे गाग्लिमोन बिथिं फायसो थानांगौमोनलै दिनै आङो थालिर दंफां दाननाय जासिगोन जाहाथे जेबो जानो नाङाथों थालिर दंफां दाननायावहाय फुजानि नामावसो दाननाय जागोन मानसि बर'आ बेयाव दानसै नङा गाहायाव दान हमथा बायगोन बाबा दानस'थारदो जाथाराखै समपारमा बिया जाबिना जाम मोजां जाव अके बस बिदिबा हाखौ बारा गोजानाव हरना लानाङा लाबो लासै लाबो ट्रुट 1 2 3 खेबसेयाव नङा एबार खनसेयाव आरो लाहे बास बैखौ मिलाय बबेथिं बिलाइयाव बारा बम गैयालै जोंहा बम लाबोखै मालाय दिनै अनजिया गासिखौबो लागायजोबदों कारेन्टखौबो जयन खालामबावदोंसो आंखौ नांलायलायाखै मालाय गाव हारसिंनो खालामजोबदों देग्लायनि जोंहानि दिवालीनि बमफोरा जों दायो बम गावनो लाबाय ओमफ्राय मा बम लाबोदों एसे देखायनि न' देखायग्रोनि एसे बम कलर साबे नामसो बियो बे गोजौ बेरग्रा बेयो वान शट दिनै मोनसे गावनोसै ओमफ्राय नैबे जाबाय ड्रन मा बियो बे हाबानि गिफ्ट मोननाय गोजौ बेरग्रा बुरजा बेरो बियो नैबे ओमफ्राय बे मा फबनोहाय मायाबा नो बेखौलाय मारै गावो बेखौनोथ' मिथिला लाबोग्रा ससेखौ दा ना बिन गाबबाय हा मिथिया सिरन्जितखौसो दां बेरदों मारै बेरला रोखोमैलाय मारै बेरो नायनांसिगोन मा पप देखायबाय बेरनानै माबायदि बेरो नै मायाबा पप गथ'फोरनि ओमफ्राय आरो मा नैबे लेमथन बेखौ सावनानै गोजौआव हरनो हायो नै दे दा हरना देखायगोन
फैजोब्बाय बेनो चकलेट बम नैबे जाबाय पुष्पा चकलेट बम पुष्पाराज नैबे जाबाय टाइगार आसि बमा ओमफ्राय पुष्पा नैबे कलगस थालिर दंफां खेरेन्दाय ओमफ्राय बेनो थालिर माबानि दा कलगस ओमफ्राय नैबे जाबाय हिमानसिनि फुलजारि ओमफ्राय बैयो गिदिरा मायो बेनो एखे बेजों एखे बेजों दे एखे ओमफ्राय गासिखौबो लादो माहाय नोङा आद्रा खालामना ला ओइ नारबाबो जाया बे माबा जाखानांगौ गेस जानांगौ थांगोन ओरै खालामनो हाग नै जोंहा माबानि दिवालीनि आलासिया मिथिंगा बर' बहा थांनो बेरायनो ना बरिया मोजां खबरा एकदम बरिया दे जों साथाम लोगोलै हेपि दिवाली हेपि दिवाली Ese paso y va. Happy Diwali! Diwali ni mga kau na sa ini yang mabilay asmitay Bina nain chay. Deh. Bir kelang masih beri mana nggak? Kesel. Đây, Motua bom kau dang, lagi ber, Motua gilung. Yes, boss. Nay daya zaha Motua kau gan baro shot. Baro no ha. Oh, pisang 30 shot. Nay daya zaha Motua kau gan 30 shot. Nोंथाङा 30 shot ke गावनो लानायनि सिगां गोसोखौ माबोरै मोनदों एसे खिथानानैला मोजांखौनो मोनदों बिखा दुब मोनदों ना मोनाखै आराम मोनदों आखाइ खबदै होननानै खारखायो दे 30 shot jai ho Motuki 30 shot ki jai ho jai Motuki 30 shot Okay. Chocolate bom masuk. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30. Kaya kaya le? Konseilnya thortham गावसिगोन गावग्राखौ नायनानै ला एसे रायजोफोर बिथाङा गावबाय बम होग्राफोरा खारबाय नै लगायगासिनो दा नै मोनहागोन थांबाव खारदो Diwali नामावहाय बिराद बम गावबाय ओमफ्रायो मोजांबो मोनबाय आरो बमा दंबावो बेखौ जोङो दिनै गावथ'ला गाबोन गावसिगोन गाबोनबो दं नालाय दिवालिया ओमफ्रायो दिवालिनि थाखायनो जाहा Motua एसे दोनस्रि फुंखानि साबस्क्राइबारफोरखौ भइस खालामसिगोन आरोना दे खालामदो Motua मा गिबियावनो खुलुमबाय आरो दोनस्रि फुंखा YouTube
चेनेलनिफ्राय गासैबो साबस्क्राइबार आदै मादै बिनानाव बिब' आब' दोंसि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय। हेपि दिवाली बयनिसिम हेपि दिवाली बयबो गोजोनै था आरो जोंखौ बयबो गोजोनै था आरो जोंखौबो गोजोनै थानो हो। माने ओंथिया जाहैबाय जोंनि भिडिअखौ बयबो नायलांबाय था, जोंखौ सापर्ट खालामलांबाय था, जोंबो बेबायदिनो गोजोन खुसियै नोंथांमोनखौ खुसि खालामनो हानाय बायदि भिडिअ लाबोबाय थागोन। थेंक इउ।